खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 फेब्रुआरि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउनि मावनो लानाय हाबायाव जेननांनो हागौ दुखुनि सान। बृष राशि। सोरजोंबा मोजां मोनलायनायनि बान्दोआव गोग्लैगोन, सानै आंगोनि गेजेराव मोजां मोनलायनाय सोमजिगोन। मिथुन राशि। गोसोआव अहंखार साननाय हनाय फैगोन, गावनि साननाय बादि खालामगोन। कर्कट राशि। रांखावरिनि जेंनायाव गोग्लैनो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। गोबां खामानि मावनो गोनां जागोन, देहाया मेंखांनाय फैगोन। कन्या राशि। देहायाव बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। तुला राशि। माबाफोर फालांगि मावनो साननाया फैमाल थांगोन, जिंगासिना थानांगोन। वृश्चिक राशि। गावनि थाखाय राहा फसंना लानो हागोन, मोजां सान। धनु राशि। गावनि मोजां मोननाय आंगोजों नागारलायनाय जानो हागौ, सानै आंगोनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। मकर राशि। नोंथाङा मोजां खामानि मावनानै मान सन्मान मोननो हागौ, मान सन्माना बांगोन। कुम्भ राशि। माबाफोर बादायलायनायाव बान्था मोननो हागौ, मोजां सान। मीन राशि। गोजौ फारसे दावगालांनो नाजानायाव गुबुना हेंथा होनो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।